नेवला अब तेरा क्या क्या जाएगा, तुझे छोड़ दिया जाए या मार दिया जाए? बस गद्दारी करबेन ना। ओइला जामहाइला गद्दारी। बस नोंथांनि थिननाय माने आं गासिखौबो मावजोबो बस। आरो नोंथांनि थिननाय मथे आङो दाउदैखौ गावनि खालामनो नागिरदों बस। बेनिखायनो आं दाउदैखौ नागिरबाय थानायावनो दिनै सिखाव सानजाबाय बस। आंथ' सिखाव नङालै बस, नाथाय दिनै आङो खाजाबाय बस। सिरि था। सिरि थाबा आं गावखौनो सिखाव नङा होननानै बोरै आं गावखौनो दायनिफ्राय बासायनोब्रा? मानो होनोब्ला आं सिदा साथा सासे नर्मेल मानसिसो ना अमा बस? माबा मोनसे बुंदोब्रा अमा बस। आच्छा बारु थाइबानि लारु एसेबां खुथार बुंबाय बे जेब्ला बे सैथोखौनो बुंनो मिथिबाय ना हाबां। बेनिखायनो बेखौ आं न'आव लानानै थांनोसै आरो बियो सिखाव खावनो होननानै फैयाखै आरो इसेबां गिदिर गारिखौ खावनानैलाय बहा मा खालामहैनो बेलाय बे आंगायालाय? आंगा? औ नों आंगाथ' आरो हाबां लानानै थांनोसै आं नेवलाखौ। आयै आदैया लिंहरदों आंखौ, आं साइडआव थांना फैनि। जागोन दे। ओइ बानलु बेदां बिराद सेंग्रा देरथारबाय माथोलाय, मानसियालाय मा एसे गय बिफां बायदि जौलांगासिनोब्रा बानलु। आइ माथो रायलायाबोलै मानसियालाय? माथो बुंबावनो आरो बे बानलु बेदांखौ मालाय। दे जियानो जादोला नेवला। येस बस। दाउदैया नागिरहैदो। आंनि आखाइ आथिं खानायखौलाय सोर खेवगोनब्रा? ओइ फावगालि। औ आयै बेनि दिरुंखौ खेवनानै होलाय। जागोन दे आयै। आच्छा बारु थाइबानि लारु हाबां नों खुनजुआलाय आरो नोंना बिनानावालाय? नोंहालाय मा हिनजावफोरखौल' सोंबाय थायोहाय? आइला सोंबायब्रा सोंनायालाय माथो जाखो? नोंलाय नारजि बुदांखौ जाथिखौबोथ' सोंनो हायो, मा हिनजावफोरखौल' सोङो नोंलाय? मेगन सादों नामा नोङो? आं जेबो बुंला, फिसाजो खाथियाव दं। बस आं दाउदैखौ नागिरहैनोसै। ओइ थैज' मानो दाउदैखौ नांगौ? दा इलेक्सननि केम्पेइन खालामहैनांगौ, मानसि बुथुमहैनांगौ, मानसिफोर बुरखायहैनांगौ, बेफोरखौ खालामनो नागारै दाउदै नागिरगासिनो। बस नोंथाङानो दाउदैखौ आंनि खालामनो होबाय जेब्ला आं नागिरनांसिगोन ना बस। आरे गस्लाफोरा मोजां गाननोबा गान मिथिबाय? अमा राजा बे नेवलानो मानो गस्ला मोजां बायनानै होआखै नोंलाय? आं गस्ला गाननो बायोलै। मानि थाखाय? मानो होननानै बुङोब्ला सैमा अमा मैदेरफोराबो गस्ला गाना, गावबा गावनि बिगुरजोंनो थांनानै थायो। थिग बिदिनो मानसिनोबो बिगुर हरदों जेब्ला मानो गस्ला नांगौ आंनो? बेनिखायनो आङो लाखुमा जिनिसखौल' लाखुमानो थाखाय गस्ला गानो। ओइ खुगायाव लागाम गैयै ओंखारलां। जागोन दे बस। मा खालामनो आं? जेबो खालामनाङा थौ न' फारसे। अके बस। आदै साहाफोर लोंलांबानो जायोमोन। नांलायला नुबाय फिसाजोआसो साहा जासियो, बिमायाथ' गैया जेरावबो उदाया। आं फुदुंना लायना फैनि। आलेना आं थांखानोसै। दे होमबालाय। ओइ नों मानसिया मिनिनो रोङा नामाब्रा हापां? आंनि सिगाङाव मानो मिनिनानै देखायालै? खेबजं जं फेसा मेगनखौ लानानै दरसिसि जेन एकदमबारे दसेनि उनावनो बमासो बेरसिगोन आरो बिदि मोखां मानो खालामनानै लायो नोंलाय? आंनि मोखांखौ बादो, नों माने सिखाव मानसिखौ लाफाबाय थादोंहाय अमा राजा? बे नेवलाया आंनि मानसिसो जाबाय, बे सिखाव नङा मिथिबाय? आरो मिथिगौ ना आंनि बिनानावखौ हाबा खालामगोन नेवलाया। बेनिखायनो नेक्स्ट टाइमनिफ्राय आंनि नेवलाखौ बांद्राय नोजोर दाहो मिथिबाय ना? मानो होनोब्ला नेवलायाबो जोंहानि न'नि मानसि जाबाय। बेनिखायनोथ' आरो ना सिखावखौसो नुखायो। जिबौनि आथिंखौ नुयो होननाय डायलगा जि मोजां फिट जाथारो नोंसोरजों। माब्रै? नेवलाया सिखावखायनोथ' नोंबो नेवलाखौ लाफादों लोगोआव। आरे हेसान फरामसाला हापांगालि, नेवलाया नोंनि फिसाजोखौबो रैखा खालामदों मिथिबाय? मानसि महरै जों बयबो बयजोंबो रैखा खालामलायनांगौ आरो रैखा खालामनायखायनोथ' नेवलाखौ अननानै आङो जेलाव हराखै मिथिबाय? आंनि अननायखौबा नुवा? आरो बिदि होननानै बे सिखाव मानसिखौ सिखाव खावहोबाय थागोन नामा नों? आरे सिखावा सिखाव जानानै थाबाय थायाब्रा। दाखु मानसिफ्राबो सिखाव मानसिफ्राबो सैथोनि लामाजों थाबायलांबाय थायोबा सैथोबादि जालाङोनो। थिग बिदिनो आं आंनि नंखाय सैथोखौ आं बुंला, नाथाय नेवलाया सैथोनि राजा जागोन सानसे मिथिबाय? मा बुंदों मा थादोंथाय? जायखिजाया नों मानसिया मिनिनो सोलों मिथिबाय ना हापां? मिनिनो सोलों। नोंखौ नुबा रागासो जोंनो ओंखारसोयो आंहा। माबोरै मिनिनो आंलाय? जियानो जादोला नेवलाखौ दिनैनिफ्राय सिखाव बुंनांला, मानो होनोब्ला आंनि बिनानावनि जानो गोनां हौवासो नेवलाया। दुनियायाव बेलेग हौवा मोनासै, नेवलाखौसो मोनबाय, सिखावखौसो। मानो होनोब्ला दाखालि सिमाङाव खोन्थादों आंनो भगबाना फैनानै आरोना, माने गां फुवारलायनानै फैदों आरोना, जि गोजौनिफ्राय बिरबोबाय थादों बिनि उनाव आंनि खाथियाव फैनानै बुंबाय, हे अमा फिसा, माने हे अमा राजा फिसा होननानै बुंदों आरो। बिनि उनाव बुंबाय इसोरा, बे बुहुमाव नोंनि बिनानाव दाउदैनि जानो गोनां स्वामिया खालि नेवलायासो। नेवलानि अनगा दाउदैखौ रावबो मोजाङै फिसिनो हाया होननानै बुंदों। बेनिखायनो आं इसोरनि खोथा दानगारनो हायाना, इसोरानो गोजौनिफ्राय गां फुवारलायनानै आंनो खोन्थाफैबायबा, बेनिखायनो इसोरनि खोथा दानगारनो हायैखायनो आं दिनै नेवलाखौ बिनानावनि थाखाय फसायो। नोंनि डायलगा खोनासंनो गोसो गैया आं। आच्छा बारु थाइबानि लारु बाय बाय। बेनि नेवला मोजां मोनग्रा जासिदों, समायसो गारगोनबो बे बिनि बिनानाव बादुलिया नेवलाजों। नै ओरैनो फैसाया नों आंनाव 15,000 बिनाया आंना
10,000ल' बेखौनो लादो दे। थेंक इउ दुम्पाव, आं फैसाखौ बिराद मोजां बाहायगोन। जागोन दे, जायखिजाया नोंल' मोजाङै फरायनानै साख्रि मोजां लाबानो जाबाय। दे होमबालाय आं थांनोसै। बाय। बिराद खस्थ' खालामनानै हरनाय फैसा, मोजाङै बाहायनानै मोजां फरायनानै गावनि आथिङाव गसंनो हाबानो जाबाय नों अरन। बेखौनो हास्थायो आं। आब' दुम्पाव, थांफैदोलाय। आब' दुम्पाव, आंनो दख'ना बायनो फैसा नांगौ। हा? दख'ना बायनो? औ, फुजानि दख'ना बायनो। आंनावथ' फैसाया गैलाहाय, जा एसे दङमोन आं सासे मानसिनो हरबाय। आं नुखादों, नों नोंनि बयफ्रेन्डनो फैसा होदों ना? बयफ्रेन्डनोबा इसिबां बुरजा फैसा होनो हादों नों आब'? आंनोबा दख'ना बायनोखौनो होनो हाया। आरो फैसाखौ हरफिनखागोन ना? जोंहानि आइया नोंनाव बिनो खोन्थाखादों। नंगौ नामा? नोंसानि आइया बिनो खोन्थादों आंनाव? औ, आइया खोन्थादों। आब' दुम्पानाव बिहैथां, उनाव होगोन आं फैसाखौ होननानै। साननैनि उनाव होयोनो आइया। दाथ' आंनाव फैसायानो गैया। गाबोनफोर होबा जाया होमबा? मोजां मोजां दख'नाफोरखौ गुबुनफोरासो बायजोब्बाय। आंनो दिनैनो नांगौ। आं फैसाखौ ओरैनो बियाखै। आइया बिनो थिननायखायसो बिफैदों। बिनि उनाव आइया साननैनि उनाव नोंनो होफिनगोन होनदों। गुन्दै बायनो फैसाखौनो हरनोसै आङो। साननैनि उनावनो होफैगोन दा? औ, आइनाव सोंबानो जाबाय फोथायाखैबा। जागोन दे, मानो फोथाया जानांगौ आंलाय? र' लायनि आङो, नों बेवहायनो थाथ'। जागोन दे। जाम्बि बिनो आंनि बुंनायखौनो नंगौ सानलायबायदां। फैसा मोनबानो जाबाय आंहा। आइया उनाव मिन्थिनानै बुबाबो जेबो नङा। दख'ना मोनखांनायनि उनाव नांगौबा बुजागोन आं। थांफै, नो फैसाया। साननैनि उनावनो होफैफिन दे। जागोन दे आब' दुम्पाव। बे दाउसो देलायाबो आरो फिसाजोखौसो फैसा दार बिनो होबाय आरो गाव बिनो हाया। गुन्दैया साननैनि उनाव मोनाबा अमायानो रानख्रब जालांथारगोन। साननैनि उनाव मोनफिनबानो जाबाय आरो फैसाखौ। दानि जुगाव जायनो फैसा होयो मोनफिननोनो नागिरा, बेनिखायनो सोरबा फैसा बिबाबो होनोसो गिलायलाङो। हरनोबा जेबो नङा, हरननि मोजांखौ आं जेब्लाबो लुबैखायो। बस, आं एसे गाज्रि मोनबाय ना। नोंनि गाज्रि मोननायखौ माबा आं खर' सानांगौ नामा? माने आं एसे गाज्रि मोनबाय आरोना। आंखौ नोङो गावनि मानसि साननानै आंनि साइड लानांगौमोनब्रा बस। मानो होनोब्ला आङो नोंनि खोथा लानानैनो आं दाउदैखौ बिराद नागिरबाय थाग्रा जाबाय। आंनिसो दाय जाबाय होमबा? आंथ' नोंखौ बुङाखैना नंनायनि नङैनि दाउदै नागिरबाय थानो। बस, दाउदैखौ आंनि खालामनो नागिरबाय नालाय, नागिरनांसिगोनानो आं दाउदैखौ। मानसिया न'आव थायाबा हनै सिखारबानो गोमानानै थायो, मोनायावसो फैयो। बेनिखायनो दाउदैखौ नागिरबाय थाग्रा जादोंमोन आं। बेवहायनो बिसोर आंखौ सिखाव होननानै सोनानै दोनैबाय न'आव, बेबो खानानै बावसो। माथो बुंबावनो नेवला, दैमाया थैबा रेगा थालाङो होननाय बायदि जाबायब्रा नोंनि आखलाबो। नों खेबसे फैसा खावबाय नालाय नोंखौ सिखाव सानबाय थासिगोनब्रा। अब्लाबोथ' आं नोंखौ दिहुननानै लाना फैबायना, नङाबा हाफांनि फिसालाजों नोंनि बिगुर खुगौमोन, मिथिबाय? बिगुर खुगौमोन। नों आंखौ थेंक इउ होननो नागारै कमप्लेनसो होलायबावदों नेवला। बस, होमबाबो एसे साइड लानांगौमोनब्रा। आं एसे दुखु मोनबायना बस। आच्छा, नों दुखु मोनबाय? मा खालामनांगौ आं दा, नों दुखु मोनबायबा? आं दुखु मोनबायलै बस, नों मा खालामो आं मोनथियालाय। जायखिजाया आंनि साइड लानांगौब्रा बस। आच्छा, बारु टाइमानि लारु दाना नों डिमान्डबो खालामग्रा जाबावबाय गावनि बसखौनो। नङालाय बस, गावनि मान सन्मानाव फैबा एसे बोरैबा जानो नागिरोलै। मानो होनोब्ला आं सिखावखौनो खावाखैमोन ना। सिखाव खावनानै आं सिखाव होनजाबाबो लाजियामोनलै। आं सिखावखौनो खावाखैबा बोरै सिखाव होनजानांगौ जाखोब्रा बस। दे जाबाय, बारा दुखु जाबाय थानाङा, समाया नोंखौ दुखु जानो। ओरैनोबा इलेक्सन खाथि फैगासिनो, आं नोंखौ बुरखायला खालामनो हाया, मोनथिबायना? इलेक्सननिल' खोथा सान दासान्दि। बिनि उनाव दाउदैखौ नोंनि खालामना होनायाव आं दङ ना। जबरदस्तिबा बोरैबा असाइस जायोलै। दाउदैयाबो आंखौ मोजां मोननाय जानांगोन ना बस। होमबालाय माथो, एसे पटायदो। पटायनो नागिरनायानो जाद जाबाय थायोलै बस। बानाबाजि मारिनाङा, आं बिराद मेंबाय, दसे उन्दुहैनोसै आं। बारु थाइबानि लारु जागोन बस। मेरी बिली मेरी डायलग। यस बस, म्याउ। देन्जार जामारबायलै माथो नेवला आंजों थाफा। आंनि आखलखौनो लाहांजोब्बाय माथो नोंलाय। बस, नोंखौ आं गुरु मानियो, बेनिखायनो नोंनि माखासे आगानफोरखौ आंबो सोलोंबाय थायो। आच्छा, आगान। दे न'सिम गारिया माबार दाबाय। अके बस। आं थासान्दियाव मालाबाबो जोंलारिखौ आं जेबो जानो होआ। आं मिथिगौ नैबे ट्राकखौ आइयानो थिनहरदों जोंलारिखौ बुथारनो थाखाय। नाथाय आं जोंलारिखौ आं थांना थासान्दियाव जेबो जानो होआ। नांगौबा आंनि जिउआनो जोबस्रांलांथों, अब्लाबो जोंलारिखौ आं जेबो जानो होआ। नायगोन आं नों बेसेबां जिद्दि, बेनिख्रुइ बांसिन जिद्दि आंबो। नांगौबा आंनि जिउआनो जोबनानै थांथों, अब्लाबो आं जोंलारिखौ जेबो जानो होआ। आइ लाभ इउ जोंलारि।
हागौमोन ना नाथाय नों एन्टनियोखौसो बिदि खालामबाय नों सानदों नामा एन्टनियो बिमाया नोंखौ नागारगोन नोंखौ नागारा एन्टनियो बिमाया मिथिबाय नों मा सानदों एन्टनियो बिमाया नोंखौ नागारगोन नोंखौ नागारनाय नङा एन्टनियो बिमाया औ मेडाम खामानिखौ आं मावबाय आं सिख्लाखौ बुथारबाय आरो लोगोसे एन्टनियोखौबो मा होनखो नोङो आंनि फिसाला एन्टनियो खबरदार आंनि फिसालाया जुदि माबा मोनसे जायो नोंखौ आं गारा बुहुमनि बबे खनायाव गैया मानो आं नोंखौ गारनायाव गैया माबोरै आंनि फिसालाखौ हस्पिटालाव लानानै थां मेडाम नोंथाङा आंनि लामायाव जाय फैगोन बेखौनो बुथारनो थिननायखाय सानाब माबारनो हस्पिटालाव लानानै थां येस मेडाम आंनि दायनि साजाखौ आंनि फिसालायासो मोनबाय मा खालामनांगौ मा खालामखो बियो बिफा गावहानो बुंबाय आंनि खामानियाव जाय फैयो बेखौनो बुथारनो दा आंनि सोदाय जालायबाय सोरबा सिख्ला गोलैनाय दङ माथो भिडिअ लानि र' एक्सिडेन्ट जाखादों ने पाक्का नाय रायजोफोर नैबेयाव सिख्ला सासे एक्सिडेन्ट जानानै दङ माब्रै एक्सिडेन्ट जाखोथाय नाय रायजोफोर सिख्लाया अन्थाव बाथावथारमोन सोर एक्सिडेन्ट जालायखो बेवहाय माथो मानसिफोरालाय फटकसो साफायलायगासिनो बेथ' जोंलारिसो हगार लामाया बुरबकफोर जोंलारि बुरबकफोर थाइनै थाखानि अकात गैयै निखावरि जातनि मानसिफोर नोंसोरनो जेब्लाबो भिडिअ नांगौ नामा भिडिअ नङाबानो नोंसोरा थांनानै थानो हाया नामा मानसिखौ बासायनो नागारै भिडिअसो लादों भिडिअनि गलामफोर दाबावदो दाबो भिडिअखौ आरो बेखौनो पस्ट होनांगोन खिन्थु नङाबा दिगदारसो दं नोंसोर सरि आरो मा गसंनानै स' नायगासिनो एम्बुलेन्स लिंहर माबार जागोन दे जागोन हेलो एम्बुलेन्स जोंलारि नोंनोथ' मा जाबाय थायो खाफाल मोजां नों दासिमबो हां लानानै दं मानो बेफोरबायदि गिहोबाय थायो नों जोंलारि आंखौ नों मानो खैफोदाव गोलैबाय थायो जोंलारि प्लिज जेबो जानाङा हस्पिटाल सहैजासिम बिदिनो थाबाय था बेसेबा गोबावनिफ्रायनो गाननो लुबैबाय थानाय दखनाखौ एबारसो गाननो मोनसिगोन नङाबाथ' बिबायसो थानांगौमोन बिमानिफ्राय बेनिखायनो खायदा बोरै बाहायनानै फैसा लाबोबाय आं अफारखायसो दाम खमावबो मोनबाय नङाबा 1500आव दखनाखौनो मोननो नागिरा ब्रेन्डनिखौ हाय मा खालामबाय थादों नों बेवहाय हारसिं ओरैनो दं ओरैनो हारसिं दंफां सायाव जिरायो नामा आखायावलाय मा लादों दखना नामा औ दखना फुजानि दखना गोदान बायदों आं माबायदि दखनाया मोजां ना मोजांथ' आरो नोंजों गानबा बिराद समायगोन नंगौ नामा हारामि मा मोनदों नों बेवहाय बा सिंग्रा लोगो हमलाय रायलाय खुमाग्रासो जादों नोङो आरो बे दाउलायासो आंनि मुङा दाउला नङा आं गोमबोरसे गोमबोर ना सामबाय मा मोनदों नोंसोर दंफां साहायाव बा लोगो हमलाय रायलायथारदों आरो बे आखायाव मा नोंना नालायथिं बे आखायाव मा आयौ बाला दखनासो माथो हारामि अबेनिफ्राय फैसा मोननानै दखना बायदों नोंलाय नोंहा होआ नालाय आं हारसिंनो बायनानै लाबाय आरो बिदि होननानै मालाय हौवानिफ्राय दखना लागोन नोङो नालायथिं न'आव थौनोबा थौसो नोङो नङाबा माइसो रायलाय गावनि फिसाजोखौनो दाउला खुंगुर नोंहालाय मा जाखांदों आंनि फिसाजोखौ रायो बुङो नों आंनि फिसाजोखौ बुरखायनायदों दखना होफ्ला आंखौ दखना बायनो हाया सानथारदों नामा आंनि फिसाजोनो आं दखनानि लाइन लगायनो हायो मिथिबाय होमबालाय माथो गांसेबो बायनानै होआ नों सिरि था सेंग्रा नोंनि बायनानै लाबोनाय दखनाखौ नोंनो लानानै थां बिमानो हैथां बेवहाय इसिबां उन्दै मानसिखौ गोसो थोनो लुबैनाङा मिथिबाय बियो आंखौ गोसो थोआखै दंफां सिं लाइन मारिखुमानोबा हादों गोसो थोलायाखै नालायथि दखनाया गाय आरो जल्दि न'आव थौ बे दखनाखौ बे सेंग्राया होआखै होनदों आं हारसिंसो बायनानै लादों नोंनि थगायनायखौ दानसे सुनानै होगोन आं नोंनि दखनाखौ नों फोथायाबा आरो नोंलाय आंलाय माखायनो आंलाय जेबो नङा अके बाय मालाबा लोगो मोनलायगोन आयौ बाला मालाय हौवानिफ्राय दखना लालायग्रा जालायथारबाय आंनि फिसाजोआ बाला माला देरखो बेलाय माला देरखो थाल मोनस्लाबि मालाबानो देरनानै मालायनि दखना लंपेन्ट लाग्रा जादों बियो नालायथिया दिनैबा हले खानायखौनो बुस्रिजोबगोन आं बदतमिजनिखौ आयै एन्टनियो फिसा आंनि आं मा सानदोंमोन मा जाखो आयै फिसा नोंलाय मानो बिदि जानांगौ जाखो एन्टनियो फिसा आयै आंनि फिसा हौवा बासना बिमा बारा जिंगासिनाङा जोंना फिसाया मोजाङानो जागोन आरो आं डाक्टरनाव सोंबाय
डाक्टरा बारा गिनो गोनां गैया होननानै बुंदों दा खमायाव दंथ'यो होननानै बुंदों बेबा बेसेबां गोबाव बेफोरबायदि उन्दुनानै थानांगोन आयै एन्टनिय फिसा आं डाक्टरजों रायलायना फैबावनि आयै एन्टनिय आंनि फिसा हौवा र' बिफा आंनि फिसालाखौ जाय बिदि खालामदों बेखौ थाबैनो आंनि खाथिसिम लाबोनो हो आं बेखौ मालाबाबो गारा जागोन दे आं नोंनि एसिस्टेन्टखौ बुंखाबाय माबा मोनसे मावनो थिनबा मालाबाबो मोजां मावा बिसोरो फैसा थाखाखौबा नांगौ बिसोरनो नाथाय खामानिखौबा मोजां मावा आंनि फिसालाखौलाय मानो एक्सिडेन्ट खालामनांगौ जाखो जायखौ थिनदोंमोन जायखौ मावनो होनदों बेखौ मोजां मावनो नागारै उल्टां उल्टांसो खालामबाय थायो बिसोर आंनि एन्टनिय फिसा ओइ बिफा बोराय मांथा दंना गैयालै ओइ बिफा बोराय मांथा मबाइलाबो माथो नोंना सुइच अफसोलाय ना नाम्बारा चेन्ज खालामबाय आदा थफिराम बहा थांजोबखो मानसिफोरालाय आं मिथिया आदा ओइ मानसिफोरा लासै रायलायोलै आंना बिदिनो रायलायनाया आदा नोंनि रायलायनायखौ नेबाय थाबा माबा मिबेसो खारग'लायलांगोन मिथिबायना एसे थाब थाब रायलायनो सोलोंलै नोङो मारथा जागोन आदा ओमफ्राय बहा थांदों बिमा बिफाया नोंनाव दासो सानैबो हाखु दाखु ओंखारलांदों आदा नंगौ नामा औ आदा जाबाय दे जाबाय न' सिङाव हाबनानै थाहैफिनदो नोङो सासेनि उनाव सासे गला गला मानसि दंमारोलै बे बुहुमाव रायलायनाया बेना बिदिसो होनबा बेनिखायनो बबे थायोलै बियो बबे थानायानो मोजां मा गोलाव गोलाव हां बोलायनानै एल' र' दिनै रावबो गैयाना दा हराव नङाबा गाबोन फुङावनो फैनानै सम्पति फैगोन आं नेभार गिभ आपखौ ओरैनो आं माबायाखैलै फरायाखै नेभार गिभ आप ट्राइ एगेन मोनसे ट्राइ एगेन होननाय खन्थाइ फरायनो आं गोदो गोदाय उन्दैयाव बेनिखायनो आं फैफिनगोन मिस्टार बानलु बेदां नोंथाङा पेसेन्टखौ बेफोरबायदि हमनानै लाबाय थाबा आं चेकआप खालामनो एसे उसुबिदा जागोन बेबायदिनो चेकआप खालाम नोंथाङा आं जोंलारिखौ हमनानै होबाय थागोन नों चेकआप खालाम बेफोरबायदि जाया नोंथां बेफोरबायदि खालामबाय थाबा गोबाव जागोन दा मानसिया आनकनसियास जानानै दङ बेनिखायनो आंनो एसे चेकआप खालामनो हो नोंथाङा मिथिगौना आं सोर औ नोंथाङा दुलाय एमएलए नि फिसौला आरो थिखादार नार्जि बुदांनि फिसाला नोंथां बायदिथ' आं जानो हानाय नङा थेवबो नोंथाङा आंनि खोथाखौ मानिनांगोन दिनै पेसेन्टखौ गाहायाव दोन माने बिसिनि बेडआव होमबानो आं नायगोन मोजाङै बेखौल' बुं मानसिया थाबैनो मोजां जागोन ना जाया मानो दासिमबो हुसाव फैयाखै बियो मानो होनोब्ला बेखौ सोरबा गोरना सेरथेरदोंमोन आरो खाफाल मोजां मानसिया जेबो जायासै बेनिखायनो नोंथाङा बेखौ चेकआप खालामनो हो जागोन दे नोंथांनि सायाव भरोसा खालामबाय आं जाहाथे आंखौ जेबो डिसएपइन्टमेन्ट खालामा आरो बेखौनो आं मिजिंथियो जागोन दे मिस्टार बानलु बेदां अके दासो जादों बिदिसो नाना होनांगौ खर' मेलेम गोदनाफोरखौ आरो नों बे जुथाया बेसेबांनि होन्दोंमोनलाय आफा मानो गोसोखौ जुथानि दाम सोंनानै गोसोफोरखौ दुखु मोनबाय थाहोयोब्रा 2000लै नुनायावथ' माथो 2000नि बायदि नुथाराखै सोरखौ थगायनो फैदोंलै नोङो सोरखौ नोंहा बेलेग खामानि गैला नामाब्रा आफा गावनि फिसालानि जुथा गाननाय जोमनाय नोजोर होबाय थानो नोंखौबो आं माबा मिबिसो मिथिदों र' मा मिथिदोंहाय बिनि खोथाखौनो लाय नामा बेलाय आंनि माबा मोनसे गाज्रि बुंनो मोनबा गोसोखौ जोंखायो गावनि बिफाखौ जानला माला बुङाब्रा जेब्लासिम बोरैबा नङाबा जाबाय दे जाबाय नांलायबाय थानाङा आरो आबा बे जुथायालाय बेसेबां दामनिसो मारनो नोंनालाय वा बिमायाबो जुथानि बिफायाबो जुथानि हिसाब खिथाबल' लाबाय थायो 1 लाखनि जुथा गानदों आं 1 लाखनि बिदि होननानै नोंहाबो नंगौ सानलायबाय नामाब्रा नेवला आंलाय माथो बुंबावनोब्रा दाम गोसा नालाय एन्दों आच्छा बारु थाइबानि लारु नेवला नों न'आव थांनो हासिगोन गाबोन फुङावनो फै दिनै रेस्ट ला इलेक्सना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो गाबोन समफोरनिफ्राय जिरायनो मोनला मिथिबाय अके बस ओमफ्राय फाल्टु फाल्टा खामानि मावनायखौ ज्राब गार बस आं जेबो फाल्टु फाल्टा मावाखैलै बस आं दावदैखौसो आं नागिरदों जागोन इलेक्सन जोबखांनायनि उनाव नागिरबाय थानो हागोन अके बस दावदै आंखौ माथोबो होनाङा आं नोंखौ नायनोबो बायो मा होनदों नों नुबाय बस नुबाय बेबायदिनो आंखौ इगनर खालामो बस आं मोजां बाथ्रा सोंबाबो मोजांखौनो खोन्थाया बस बियो नोंहा मा नांजादों आं थैयो थाङो मानो नांगौ नों बायदि उदै गेन्दा दा हाथाय हायावराव मेगन बेस्रांस्रां होलो खोखो गोसोम बन्दादा खोमोन जेव जेव साइज गैया बाइस गैया अमानि नांदोनाय गराय नांदोनाय मैदेरनि नांदोनाय नों बायदि मानसिखौ आंनो मानो नांगौ मानो होननानै बुङोबा आइ लाभ इउ फ्रियावनो फिल्म नुदों माथो आइ एमाव राजा हाथाया देखाजोबगोन मिथिबाय हाथाया जोबनोबा जोब दे होमबालाय आरो नेवला आदाया नोंखौ आंनि थाखाय फसायबाबो आं नोंखौ फसाया मिथिबाय मानो होनना बुङोब्ला जबरदस्ति हाबा होनाय माने मोनसे क्राइमसो आं नोंखौ पुलिस थानायाव हैगोन आरो जेल जाहोगोन आइ लाभ इउ होनदोंलै आं नोंखौ दावदै मानो बुजिया आं खामानि मावनानै होगोन नोंनि जि जोम सुनानै होगोन नोंनो आङो दावदै गोथां
गोथाव गोथाव रुनानै जाहोगोन नों मा रुनानै जाहोयो नोंनि हिन्जावखौ जाहोबाय था आंनो नाङा आरो नों आंखौ लासिंसिं 8 बाजिनि सिगाङाव प्रप'ज खालामनो लाजिया नोङो आंखौ आइ लाभ इउसो बुंदों अरे प्यार क्या तोता ना क्या तुझे मैं दिल से चाहता हूँ तो मैं डरूं क्यों प्यार खोना है तो डरना भी नहीं चाहिए मैंने कहीं सुना था प्यार खोना मतलब बहुत अलग बात होता है और शादी भी अलग बात होता है इसलिए प्यार और शादी खोने से पहले दोनों मिक्स होना जरूरी होता है मा होननाय जादों बेलाय तुम चुप बैठो हम कुछ बोल रहे हैं ना बिनि सिगाङाव जेबो हिन्दी बुंना हिन्दी बेमार जाखाङो बेहा दाउदै आं नोंखौ गोसो थोयो नों बायदि मानसिखौ गोसो थोनो आंनो फिल्मनि बायदिसो मोजां मोननाय नांगौ मिन्थिबाय जेराव मानसिया गराय गुफुर लानानै फैगोन आरो सोरगिदिं बार बारगोन बिनिफ्राय बिबार बारगोन आरो साइडआव बेकग्राउन्ड मिउजिक दामगोन बिनिफ्राय आंनो आसाम सोनानै होगोन बेखौसो आंनो नांगौ नों बायदि होलोखोखो हायथाथा समाय सद्रा दन्द्राद्रा एम्बु बिगुर एम्बु मोखांजों एखे एम्बुआसो साइसेमाव नोंनिख्रुइ नोंजों हाबा जास्लायस्लाय एम्बुजों जानायानो मोजां आं मानो नोंखौ हाबा लानो नों बायदि मानसिखौ नाङा आंनो छी नाबाय बस आंखौ माब्रै बासिनानै थांदों आं बिराद दुखु मोनबाय बस बिराद दुखु मोनबाय मानो होनोब्ला बिदि जाथावना नङामोन ना बस जाबाय दे जाबाय उनाव जाबाय थागोन इलेक्सननि उनाव अब्लाबो नाजाबाय थाबा सिखा बोरायाबो माने गोबाव जालाङोनो थां आके बस अच्छा बारु थाइबानि लारु नोंथांमोना मैयानि कमेन्ट सेक्सनाव जायफोरा नाम लायाखै बिसोरो रागा जोंदों नङा होमबा एफा बुरजा मानसिनि नामखौ लानांगौबा बे भिडिअ जानानै थानाय नङालै मानो होनोब्ला नोंथांमोननो भिडिअ गोलाव नांगौ आरो बेफोराव नाम साम सोख'बाय थाबा उसुबिदा जायो बेनिखायनो गोजा थांगासिनो ना गोजा आंनि बिखा माने लाब्रि थांगासिनो नङा होमबा आंनिफ्राय आरो अनसुंथाइ हरग्राफोरनि नाम लानायखौबो बोराबावो हामालै बोराब नाङालै फारसेथिंजाय अनसुंथाइ लाग्राफोरनि मुंखौबो जोङो मख'जोबनोनो हाजोबा मिन्थिबायना आन्दायलाबायनानै थायो होमबाबो जेसेबां हायो जों लानो नाजादों नाथाय नाम लायोब्रा दुखु मोनाब्रा मा नाम लानाय लायैफोरबो दाय जाबाय थायोब्रा बिदि नङालै आरो नोंथांमोना भिडिअ गुसुं लाबोबा रागा जोंनाङाब्रा मानो होनोब्रा आंनि अडियन्स हिसाबै आंनि प्रब्लेमखौ बुजिनांगौब्रा सामफ्रामबो मेलेम बाहायबाय थानो हाया मालाबा मेलेमखौबो जिरायहोनांगौ गोनां जायो आरो भिडिअआ मानो गोलाव जायाखैमोन बिनि रिजनखौबो नोंथांमोननो खोन्थायो अब्लाबो बुगाला बुगालि जानानै थाबाय थायो गाबोन लाबोलायगोन समफोर लाबोलायगोनब्रा लाबोबाय थागोन ससे गोलाव ससे गोलाव लाबोखायोबो दा गोलाव नङा होमबा आरो धोरोमनि कमेन्ट दा हरलै बिराद गाज्रि खोनायो मानो होनोब्ला धोरोम नालाय जोङो एज ए इनफ्लुएन्सार कन्टेन्ट क्रिएटर हिसाबै गासैबो रोखोमनि जोङो माबाखौनो लाबोनांगौ गोनां जायो आरो जोंना बेयो केरेक्टार मुभमेन्टआ जोंना बांद्राय एकदमबारे एडभान्स नङा नालाय बेनिखायनो जोङो गासैखौबो रियेलिस्टिक बायदि खालामजोबनो हाया बेखौ नोंथांमोना नायबाय थाग्राफ्रा बुजिनांगौब्रा मैयानि एपिसोडआव जोंहा बाथौजों लोगोसे बिश्वकर्मा होदोंमोन नङा होमबा बेयाव सासे बिथाङा होनहरदों धोरोमारि गियान गैया नामा नोंसिनाव होननानै आरे धोरोमारि गियानालाय सोरनावथ' दङलै रावनावबो धोरोमारि गियान गैया धोरोमारि गियान थाग्राफ्रा बे बुहुमा बेसेबां साफा जाबावगौमोन मिथिबायना आरे धोरोमखौल' फुजिनानै मा जानो गोसोफ्रानो गेसाव गोफोनबा मानसिफ्रानो बिदि जाजोब्बाय मिथिबायना मानसिफ्रानो बिदि जाजोब्बाय दा कमेन्ट हरग्राया देहायाव नांजानाङा जियानो जादोला मानो होनोब्ला जोंहा बाथौबाबो जोंहा बिश्वकर्माबो होयो नालाय बाथौआ फारसेथिं थागोन बिश्वकर्माया फारसे थागोन जेब्ला बिश्वकर्मा फुजा जागोन बाथौखौबो खुलुमफागोनब्रा लोखि फुजा जाबाबो बाथौ खुलुमगोन काति फुजा जाबाबो बाथौ खुलुमगोन मागो जाबाबो बाथौ खुलुमगोन बैसागु जाबाबो बाथौ खुलुमगोन गासिबो खुलुमफाबाय थागोनब्रा थिग बेबायदिनो जोंना अडियन्सफोरा मोनसेल' धोरोमनि गैया मिथिबायना बाथौ दङ जोंना ब्रह्म दङ जोंना जयगुरु दं जोंना ख्रिस्टान दं जोंना गासिनिखौ लोब्बा लाखिनानै जों लाबोनो नागिरो नाथाय खोथाया जाहैबाय जोंना केरेक्टार मुभमेन्टआ एडभान्स नङा नालाय जों मोनसेयावनो होनांगौ जायो ओंखायनो नोंथांमोना एसे बुजिदो आरो धोरोमखौ लानानै कमेन्ट दा खालाम प्लिज मानो होनोब्ला गियानाथ' गैजोबा जोंनाव होमबाबो हानायमानिखौ नोंथांमोननि सेराव लाबोनो नाजायो बाखि लाब्रियाखौ हरबाय थागोन आं नोंथांमोननो ओमफ्राय अनसुंथाइ हरग्राफोरनि मुंखौ बुंना होलायनोसैलाय जोंहा टाइम खमनि थाखाय नोंथांमोननि मुंखौ स्क्रिनाव होनो हाला थेंक इउ सो माच गोरबोनि निजोम वाव नामा डेन्जार मोजांथार माथो नालाय बिनि उनाव जोंहा हिरम्ब मोसाहारि बेनिफ्राय एम ब्लक आरो पबे बसुमतारी थेंक इउ सो माच नोंथांमोननिसिम बाखि नायग्राफोर दुखु मोननाङाब्रा दुखु मोननो हामालै बिदि दुखु मोननो मिथिबायना दुखु मोननो हामा नोंथांमोननि कमेन्ट सेक्सनखौ नायबाय थायो लाब्रि हरबाय थाखाय नङा होमबा आरो लाब्रि हरनाया उनाव जोबदोंबाबो उनाव माने कमेन्टखौनो हरबाय थाखाय सरि लाब्रि हरबाय थायो नोंथांमोननि कमेन्टखौ फरायबाय थायो मिथिबाय आरो जाय बिथांमोननि बिमा बिफाया मिथिबायना जाय बिमा बिफाया नायनो जमबाय थायो बिथांमोननो अननानै मबाइलखौ लाब्रा नायनो दसेबाबो होनानै होब्रा दै नोंथांमोनाथ' 24 घन्टा मबाइल लाखायो बेनिखायनो बिथांमोननो 20 मिनिट बा 30 मिनिटखौ हेगारनानै हो अके बाय बाय आरो जोंना दुम्पावा मेलेम बाहायनानै एसे खर' गिदिंना जाना दङ बेनिखायनो भिडिअआ दिनै एसे गुसुं जालायबाय गाबोन लानानै फैलायनोसै आसा खालामो दिनैनि कमेन्ट सेक्सनाव एसे मोजां फैगोन दांलाय कमप्लेन होला गैया आरो ओरैनो बिराद गाज्रि मोजांलै नोंसोर रायहरगोनबो अनसायगोनबो रायहरगोनबो डेन्जार गाजालै लाब्रा लाब्रिफोरा डेन्जार मोनखायो आं लाब्रिफोरनि रायहरगोनबो मोजांबो मोनगोन नायगोनबो डेन्जारखा बेनिखायनो आइ लाभ इउ अनलाय फाग्ला फाग्लिबो स्पेसियेलि हौवाफोरखौ होनदों दे बोराब नाङा दिनै भिडिअखौ आं रायलायनानै एसे नोंथांमोनजों इन्जय खालामबाय एक्सट्रा भिडिअ बानायबावासै आंनि रायलायनाय माने पार्सनेल रायलायनायखौ नोंथांमोना खोनासंदो
ओरैनो बिराद मिनिहोलै नोंथांमोननि कमेन्ट सेक्सना फाग्ला गाजा गाजा हरखायो देन माबा टुपिरामनि लानानै हरग्रा आरो दावदैमोननि लानानै हरग्रा मोना देन्जार गाजा जायो आरो रमान्टिक कमेन्ट हरग्राबो दङ जोंना बानलु मेथाइ जोंला रोंग्रा जोंना रमान्टिक किसमनि मानसिबो दङ जोंना हार्ट ब्रकेन टाइपनिबो मानसि दङ गाजा खर' फाग्ला टाइपनिबो जोंना अडियन्स दङलै सब लाब्रा मानसिफ्रा मिक्स जाजोबनानै दङ जोंना लाब्रा नायग्राफ्रा ओमफ्राय नाइस गुड नाइट गुड मर्निं होनग्राफ्रा एसे नर्मेल खोमालै बिसोरो नर्मेल मानसि बायदि मोनदों आङो माबासो जोंना नर्मेलनि एसे गोजौ एसे माबाफोरा क्रेकफोरा डेन्जार मेसेज हरो दोखो दोखो मिनिहोनो हायोलै आंखौ जियानो जादोंला दिनै बिराद बखिबाय आरोबाव बेबायदि बखिला नेक्स्ट भिडिअखौ गोलाव लाबोगोन अके बाय बाय गुड नाइट अल आंहा हांग्रि मोनदिजों खर' नाजानोसै